खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै रायजोआव गोबां अखा हानायनि जाहोनाव आसाम रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दैबानाजों हालाय हाफाय जानो गोनां जानाय थासारिया जोबाखै। बे साननैसोआव गुवाहाटीआव बोथोरनि गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटीआव दैबाना जानानै थांलाय फैलाय हान्थामेलानि बिथिङाव थासारिया गाज्रि जादों। गुवाहाटीनि माखासे गोजौ हाजो जायगायाव हा गिसिखानानै माखासे नखरफोरा हालाय हाफाय जानांनाय खौरांफोरखौ बे साननैसो नुनो मोनगासिनो आरो मैयानि समाव गंसे नखराव बाउन्डारि वालआ गोग्लैसिननानै सासे फरायसानिबो जिउ गोमानाय खौरां मोन्दों। जि समाव आसाम रायजोनि थागिबिफोरा खैफोदाव मोगा मोगि जानो गोनां जाबोदों बेबायदि समावनो आसाम सरकारा मुवा बेसादफोरनि दामखौबो बांसिन बारायना होसिननायखौसो नुनो मोन्दों। जाउनाव मैयानि समाव आसुआ आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव मुवा बेसादनि दामा बारायनायनि सायाव गोख्रों रेलि खालामनायखौ नुनो मोन्दों। साप्लाइ मन्थ्रिनि मुसुखा सावनानै गोख्रों दाबि खालामदों जे मुवा बेसादनि दामखौ खमायनांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारदों राजा लामायाव। मख'नो गोनांदि इलेक्शननि आगोलाव मुवा बेसादफोरनि दामखौ एसे खमायना होदोंमोन नाथाय इलेक्शन जोबनाय लोगो लोगोनो मार्केटआव अर जोंदों। टल गेटनि टेक्सखौ बारायना होदों। गासैबो जाग्रा आदारनि सायाव दामा बारायदों। खारबाय थानाय ट्रेनाव गिलु बालु अर खामदों। मैया निउ दिल्ली रेलवे स्टेशननिफ्राय झांसी रेलवे स्टेशनसिम थांनाय ताज एक्सप्रेस रेलगारिया गिलु बालु अर नांदों। गासै गंथाम दाबायाव गिलु बालु अर खामदों। खौरां मोननाय बायदिब्ला रेलगारियाव गोबां दावबायारिफोर दंमोन नाथाय रावनिबो जिउ खहा जायाखै होनना खौरां मोन्दों। फैगौ 12 जुनआ बड'लेण्ड मुंख्लं सान। गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै बे सानखौ फालिनाय जायो। बे मुंख्लं सानखौनो बिथा खालामनानै फैगौ 11 जुन आरो 12 जुनाव साननैनि हाबाफारिजों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जर'खा थान्दै जथुमा लादों। बे थान्दै जथुमानि थाखायनो मैया बिनि बानजाय आफाद दानाय जायो। बे थान्दै जथुमायाव आसामाव थानाय गासैबो एबसु आरो वेस्ट बेंगलनिफ्रायबो बाहागो लाफैगोन होनना खौरां मोन्दों। गासै 1500 थान्दैफोरा जथुमगोन होनना मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया बुंदों। गाबोन 5 जुन बुहुमनां आबहावा सान। गाबोननि सानाव बयबो गावनि न'आव फांफा फांफा दंफां गायनांगौ होनना क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारिया खावलायदों। बिथां खाम्फा बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला गाबोननि सानाव दंफां गायनांगौनि थाखाय गामि गामि लाइजाम हरदों होनना मिथिनाय जादों। बिसायख'थिनि फिथाइखौ लानानै बयबो रंजानो साखा फारा जानानै दङ। 2,50,000 भटआव देरहानायनि रंजानांगोन नाथाय गोजोन थासारिजों रंजानांगोन जाहाथे गोजोना बाया बुंदों एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया। बिजाथि हिसाबै जिहेतु जोङो थांनाय 10 बोसोरा क'क्राझार लकसभा सम बियाबखौ जोङो खोमानानै लानांदोंमोन। एबाराव एनडिए हिसाबै जोंहा देरहानो थांगासिनो दङ। बेयाव आङो बिजाथि महरै खमसे खम 2,5-3 लाख बिनि फारागाव देरहानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो बेनिखायनो साफ्रोमबो क'क्राझारनि साफ्रोमबो भटार साफ्रोमबो सानसुमै जोंनि फरायसा लाइमोन आइजोफोर आरो जोंनि जायफोर मददगिरिफोर गासैनिसिमबो मोनफ्रोमबो दोलोनि मददगिरि मावगिरि बिबानगिरिफोरनिसिम आङो गोसो गोरबोनि गोजोननाय साबायखरखौ जासिहरदों जे नोंथांमोननि जोबोद मोनसे बावसोमनाय आरो मावसोमनायनि गेजेरजोंनो गाबोन 4 जुनाव जानो गोनां साननो गोनां भट साननायाव आङो देरहानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो आं बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो साबायखरखौ जासिहरदों। जोङो थांनाय बिसायख'थिनि जे फोसावदिंनाय बे टाइमावबो जों बुंदोंमोन, बे समाव बुंबाय थाखादोंमोन आरो जोङो जोबोद मोनसे आसाबादि आरो बे बाथ्राया थारैनो 7 मेआव बिसायख'थि जोबखांनायनि उनाव जोङो गासै जोंनि बुथ लेभेलनिफ्राय जिखिनि जोंनि नायबिजिरनाय बे नायबिजिरनायनिफ्राय जों मोनदांनो हादों जे दिनैहाय 2,5-3 लाख 2,5 लाखनिफ्राय 3 लाखनि गेजेराव आङो देरहागोन। BPPL नि बिजाथियारि एनडिएनि
मदद होजानाय बिजाथि महरै देरहागोन बे एकदम सैथो खोथा जिखुनु बानायनानै बुंनाय बाथ्रा नङा गाबोन भट सानब्लानो बेखौ निस्सय रोखायै जों मोननो हागोन हरसेनिल' बाथ्रा दं बेनिखायनो देरहागोन एकदम रोखा आं बेनिखायनो बयखौबो खावलायदों जे जोङो गोबाङानो रंजानो थाखाय थियारि नाथाय आं खावलायगोन बयखौबो जाहाथे गोजोन थासारिया जाहाथे बाया गोजोनखौ लाखिनानै जोङो रंजानायखौ खालामगोन बेखिनिखौनो आं खावलायगोन आसामाव मोनजोब्बाय बियाबनि गेजेराव एनडि हिसाबै मोनसे थांनाय बिसायख'थिनि सिगांनिफ्रायनो जोंनि मोनसे मिशनारि भिजन दंमोन जे आसामाव मोन 14नि गेजेराव खमसे खम जोंहा 12 बियाबखौ एनडिएनि फारसे जोंहा लाबोनांगौ बेनिखायनो नैबे बिसायख'थि बायखांनायनि उनाव जोंनि बुथ लेभेलनिफ्राय लानानै जिखिनि नायबिजिरनाय बेसेबांखिनि भट मोननो हायो बेसेबां देरहानो हायो गासैखौबो नायबिजिरनानै मोनदों जे दिनै एनडिए हिसाबै जों मोन 12था बियाबखौ आसामाव एनडिए हिसाबै देरहागोन बे रोखा बेनिखायनो भारतआव नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा गाहाय मन्थ्रि खालामफिननांगौ आरो बिथाङा अलरेडि गाहाय मन्थ्रि जाखासिगोनानोखा बेनिखायनो आसामनिफ्रायबो मोन 12था बियाबनि जेफोर जोंहा बिजाथिफोर दङ बिथांमोनहा बिथांखौ मदद होनो थाखाय जों थियारि आं क'क्राझारनिफ्राय आंबो दिनैहाय थियारि जानानै दं बेनिखायनो